खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। उदालगुरि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा 11-13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय खैराबारि रेनसोनदि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों। उदालगुरि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा मैया भेरगाव ब्लक अफिसाव दावबायफैदों। फैला जे बरग'यारिआ दुखुथिया नखराव थांनानै माखासे बाथ्रा बुंदों जे दुखुथिया नखरखौ नायनो थाखाय माखासे रायजो राजाफ्रा खामानि मावनांगौ। बेनि थाखायनो बिथाङा गोबां खोथा बुंदों आरो सरकारनिफ्राय जेसेबां हायो बिथांमोननो सहाय होगोन होननानै बुंदों। चिरां जिल्लायाव गोदानै दाजानाय ULB नि सासे कामान्डारखौ हमदों। मैया मानासआव थांनाय खालपारानि बाजाराव एमएमसु सालबारि जिल्लानि कमिटिआ सोमावसारनायनि दुंहाव थासारि। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मानासआव थांनाय खालपारानि बाजाराव सोमावसारदों। एमएमसुनि आखायाव प्लेट लानानै स्लगान होनानै बुंदों आसाम पुलिस हाय हाय, बिजेपि सरकार हाय हाय, गुन्डागिरि बन्द खालाम, हेमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद होननानै एमएमसु जिन्दाबाद होननानै स्लगान होदों। सालबारि जिल्लानि एमएमसु सुपारभाइजार तुलफुराम आयन हाबा मावनायनि थाखाय बन्द खालामनो खोन्थादों आरो जायनि सिपाइ हानजाजों बुथारजानाय सासे केमेरामेन थैखानाय सुबुंखौ बारे बारे सौजाबाय थानाय गोथै नखरफोरनो बिसोरनो सरकारनिफ्राय 50 लाख आरो 5 बिगा होनांगौ होननानै दाबि खालामदों। दुखुथिया नखरखौ लानानै राजखान्थि दागेले बे बाथ्राखौ बुंदों बिना गयारि। माखासे सुबुंफोर दं जाय सुबुंफोरा मोनसे नखर एबा राजखान्थिखौ लानानै राजखान्थि गेलेनो नाजायो। उदालगुरि जिल्लानि सफ डिहिचार थानाय एक्जिकिउटिभ विंगार PWD मावखुलिखौ मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांमोननि आखाइजों फिरफिला हास'नाय बेखेवनानै होयो। बाक्सा जिल्लानि मुसलपुर सब डिभिजननि सिङाव थानाय मथिपुर जयागुरि गामियाव प्रनजित दैमारि जों लोगोसे बिरजित रामसियारि सानै लाइमोन आथिखालाव मोननायखौ मैगंआव होना लाखिनो बानायनायखौ बाङाइ खालामजासे मोजाङै दाउ बयलार फिनानै माखासे गावनि समखौ बावसोमदों। थांनाय 18 खालाराव पुलिसनि आखायाव एनकाउन्टार जानांनाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि नखरनो सोरखारारि साख्रिजों लोगोसे सारादु खुंनो थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ होनायनि थांखि लादों आरो बे थांखि बायदियै मैया जोंसार मोसाहारि बिथांनि न'आवनो बिटिआर सोरखारा फोसावनाय बायदियै 1 लाख रांखौ गथायनानै होनाय जाबाय।